दाखालि जे 4 नं जन्दुवार ब्लकनि सासे UPPL नि सापर्टार दावागुरिनि बनजार नार्जारी होननाय UPPL नि फेसबुक पेजाव जोंनि BPF स्कुलनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बारग' BTC नि चिफ बारग' BTC नि सुक्ति सागरखारि आरो गोबां माखासे BPF नि इयुथ आफादनि दैदेनगिरिफोरनि बिरुद्धियै माखासे गाज्रि फेसबुक पेजाव भाइराल खालामदों। बनजार नार्जारी होननाय सासे इउटिउबारा बे बनजार नार्जारीखौ दिनै नोंथांमोननि गेजेरजों गसाइगाव जिल्ला BPF नि जानानै गोख्रोङै जोङो बिथांखौ सोंख्रि हरनाय जायो जाहाथे बिथाङा जेनाखि प्रेस बिबृति होदों फेसबुकआव हाग्रामा महिलारि BPF दला मानसि बुथारग्रा दल BPFआ उमुगनि फिसाज्ला उमुग गामिनि थुमुग गामिनि मानसिखौ गोदना हास'दों गुलि गावदों बिनि जोङो आंहा साखि दं बेफोरबादि होनलायनानै माखासे शहीद परियालखौ राजनीतिक लाबालाबनि जुनै बिबृतियाव होनायखौ जोङो BPF नि जानानै सोंख्रियो। बिथाङा गावसिनि UPPL नि भटनि थाखाय जाहाथे खुनु बर'नि आन्दलन जाजेननायनिफ्राय दासिम जेनाखि शहीद जालांदों बेफोरनि न'खरखौ UPPL आवनो जा BPF आनो जा खुनु बे न'खराव राजनीतिक लाबालाबनि थाखाय आबेगिक जाहोनो जुनै आरो बे बिबृतियाव बोजबनो जुनै प्रयोजन गैया। बिथाङा बर' आन्दलननि बर'नि जारिमिनखौ बुजिया जानो हागौ। बे समाव बियो बिमानो हाबा जादोंना जायाखै बिमानि उदैयावनो दंना गैयामोन घटनाफ्रा बोरै जालांदों बोरै जालाङा दिनै बे प्रमद बर'निखौ UPPL खौ देरहाथारनो जुनै जानला मोनला बर' जारिमिनखौ मिन्थिया गारा आन्दलना बोरै जालांदों बोरै मा जालांदों सोरनिबा न'खर थैलायनायखौ मिन्थिया गारा गाज्रि रोखोमै माबा होनायखौ जोङो सोंख्रियो आरो UPPL गसाइगाव जिल्ला कमिटि UPPL जन्दुवार ब्लक कमिटिखौ बिथांनि सायाव एक्सन लानो थाखाय जोङो गसाइगाव जिल्ला BPF नि जानानै जोङो अनुरद खालामो। बेबादि मानसि थायोब्ला नोंथांमोनहा भटआव लाखनिफ्राय लसआ बांसिन जागोन। जारनि फले जेराव बड'लेण्ड टाइगार होननाय सासे दंमोन बिथाङा स्रि थानांबाय बिराद गाज्रि बिबृति होग्रा बड'लेण्ड टाइगार उदालगुरि ना बबेनिमोन फेसबुक होग्रा बिथांखौ दिनै नुला। थिग बेबादिनो प्रकाश नार्जारीमोन बादि UPPL नि जानाय जायै बिबृति होनानै UPPL खौ दोबैलांहोनायनि थाखाय UPPL निफ्राय दिनै बिथांमोना नुला महरखौबो नुला भाइरालबो जाला रंगुलमोन बादि बिबृति होग्रा दिनै ओंखारला आरो दिनै बे बड'लेण्ड टाइगार बादि दिनै जोंनि गसाइगाव महकुमायावनो सासे जाम्बा बेसेबां गोरों UPPL आ सरकार दाखिनाब्ला गावनि आखाइखौ दानस'ना लागोन होनना बुंलायनाय जों नेगासिनो दङ 2 मासल'सै 2 मासनि उनावनो बिनि आखाइया गाव दानस'ना लानांसिगोन बेखौ जों आसा खालामो।
साख्रिनि खोथायाव बुंदों बियो प्रमद बर'आ साख्रि होजोब्बाय थाखा फैसा गरसेबो लाजासिनो बे परमपरागत साख्रिया ब्रिनिया मोनदों अभाबमोन हाग्रामा महिलारिनि टाइमाव बेबादि अभाबखौ खालामबोआखैमोन दा दिनै कय बोसोर मास्टार गैयालाबानो खासियाबारि स्कुल बसगाव स्कुल मथामबिल स्कुल गसाइगाव साब डिभिजनाव जेसेबां स्कुल दं बे खबर लाथों बर' मिडियामानो हक एसामिस मिडियाममोन मास्टार गैयालाबानो कय बोसोर फरिखा होनांगौ दिनै बेखौ बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद BPFनि काउन्सिलनि दैदेनगिरि अपोजिसनाव थानाय गासिबो जुथाइ नारसिनलायनायाव आसाम सरकारनिफ्राय स्पेसियेल टेट खुंनानै दिनै बे माखासेफोरखौ मास्टारनि अभाबफोरखौ सुफुंनो हादों मेरिट बेसिसै जेरै आसामा लादों बेबादिनो बहायबो थांदों होनांगौ आरो अनेक दंबावो खिन्थु बे मावथों बेथ' सुक्तियाव दंमोन भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय सुक्तियाव दङ बे सुक्तिनि मथे दिनै मानो बबे सुक्तिनि बबे दफाया मावफुंजादों बेखौ बे नार्जारि जाम्बाया बुंथों कय नम्बर जारागुरि बादियाव सुक्तियाव दंमोन मामा अर्गेनिकना हासार फेक्टरि होननाय माब्ला जागोन दिनै BTC सुक्तिखौ अशान्ति सुक्तिमोन होनना बुंदों बे बरबका दिनै अशान्तिया सोर खालामदों पर्बजरायाव दिनै बर'खौनो होखारनाय बे शान्तिना अशान्ति प्रमद बर' जानायनिफ्राय दिनै साथाम साब्रैसो शहीद जाबावनांदों जों सानो दिनैसिम बर' जातिनि थाखाय जाय सोरबा UPPL जानानै हक BPF जाना हक जिखुनु दलनि जाना हक शहीद जादोंब्ला बे शहीदनि न'खरफोरनि आबेगिक नोंनि लाबालाबनि जुनै बहाय नोङो न'खरखौ बोफानांगौनि लाब गैया बेखौ अधिकार होआखै नों मा रोखोमै भट आदाय खालामनानै देरहायबे नोंनि खोथा थैनाय न'खरफोरनो जोङो कम्पेनसेसनखौ जों लुबैजोबो बेफोरखौसो जोङो हास्थायो दिनै सोरखौबा गावथारदों थुमुक गावथारदों बे बादिखौ बुङोब्ला जोंनाव सोंफै बे बरबका गसाइगाव बादियाव साब डिभिजनाव जेसेबां घटना जादों घटनानि गासिबोनि गुदियाव सोर दङ बोरै दं जों बेफोरखौ रायखाङा बेफोरखौ रायखांनानै भट आदाय खालामनायनि प्रयोजन गैया दा दिनै ओंखायनो UPPLआ बेबादि मानसिखौ दलनिफ्राय होख्लायनानै दलखौ साबोलोम्बि खालाम नङाब्ला नोंथांमोना बेबादि बुंनानै जे जोंहा भट मोनगोन मोजां मोनगोन बे नङा बे नार्जारिनि बिबुंथिजों दिनैहाय जोंनि साब डिभिजनाव बबेश्वराव साम्प्रदायिकबो जानो हागौ गावजों गाव मुगैलायनाय गिलायनाय बे मोनसे फैनो हागौ बिनि बेफोरबादि फाग्ला बिबुंथि होयोब्ला भटनि समाव बा मालाबाफोर समाव जोंहा साम्प्रदायिक अशान्ति फैयोब्ला दायनिगिरिया नैबे बनजार नार्जारिया जागोन दा बिनि जुनैनो जोङो BPF जिल्ला कमिटिया गाज्रि बिबुंथि होनाय जानायनि थाखाय जोङो बनजार दैमारिनि एगेन्सै बिनि माखासे गाज्रि बनजार नार्जारिनि एगेन्सै बिनि जे गाज्रि माखासे जेनाखि साम्प्रदायिक जाहां माखासे मामाफोरखौ सय परियालखौ बोनाय जोङो थानायाव जोङो FIR होनाय जाबाय आरो FIR होनाय बायदि जोङो प्रसासनखौ बुंदों बेफोरबादि मानसिनिफ्राय जोङो साबधान जानांगौ आरो बेखौ शान्ति सम्प्रिति दलियबाबो जेबो जाहाथे शान्ति सम्प्रिति गावबागाव आवलायनो हायो रायजोफ्राबो बयबो जालायनो हायो खुनु जाहाथे बहाय बुथारलायनाय सेथारलायनाय गावलायनाय दानलायनायनि बाथ्राफ्रा फैया बेफोरखौ नोजोर होनानै पुलिस प्रसासना बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांनि जे बिबुंथि होनाय बिनि सायाव इमिडियेट एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बिथांखौ केस होनाय जाबाय।